इन्टारटेनमेन्ट ना गोरान। गावखौनो गाव ओरै बख'गोन आङो। आलु गेसाव, नोंनि बे आलु गेसावा गरनाया बेखौ बख'गोन आङो नोंखौ, मिथिबाय? नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय बाहरनाय थाबाय। दिनै आङो सोरनि सायाव भिडिअ लाबोदों, नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थामनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। आङो दिनैयो अनजुलि बिनानाव आरो एन्टारटेनमेन्टनि सायाव भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय जोबजासिम नायगोन होननानै। बिथां बिनानाव अनजलिया, अनजलिनिफ्राय एन्टारटेनमेन्ट फंबाया फैसा लादोंमोन होननानै होन्दोंमोन 4000। ओमफ्राय बियो गावनि फेसबुक पेजनि जुगिदि फोरमायना लादों, एन्टारटेनमेन्टआ फैसा लादोंमोन अनजलि बिनानावनिफ्राय 4000, ओमफ्राय होफिनाखै होननानै बुंदोंमोन आरोना। बहुदखिनि फोरमायना लादोंमोन। आङो डाउनलड खालामनो सानदोंमोन, खिन्थु बे बिनानावा डिलिट खालामबाय आरोना बे भिडिअखौहाय। ओमफ्राय बिनि उनाव नै बारा गोबाव जायाखै, आरो गोदान भिडिअ मोनसे फेसबुक पेजाव होलायबाय। मा मा फोरमायदों, नाफाम गेसेव बेफोरबायसा अनेकथा फोरमायना लादों आरोना। एन्टारटेनमेन्टखौहाय अनेकथा बुंदों, नोंथांमोनाहा खोनासंना लादो। गाव फैसाखौ बिना मोनियावहा अनजलि बिनानावा एन्टारटेनमेन्टखौ मा होननानै बुंदों, आलु गेसेव ना मासुवा इफोरबायसा अनेक अनेक बायदि रोखोमनि बुंदों आरोना। बेखौ आं बुङाखै, बेखौ अनजलि बिनानावानो बुंदोंमोन। नोंथांमोनानो खोनासंना लानो हागोन। इन्टारटेनमेन्ट ना गोरान आलु गेसाव साव, मानसिखौनो बोरैबा नायबा ना गोरान बायदि नुखाथारो। आरो जुदि बे बाथ्राया जुदि सैथोबाथाय निस्सय बे फिन होफिनगोन एन्टारटेनमेन्ट फंबायाहाय, जुदि बिनि बाथ्राया जुदि सैथोबाथाय। आरो जुदि सैथो नङाबाथ' बेहा जोबोद गोरोन्थि जादों, सासे गिदिर इउटुबारखौ बेफोरबायसा बदनाम होनाया। आरो जुदि नंगौबाथ' बेहाबो बुहुद रं जादों, एन्टारटेनमेन्ट फंबायहाबो बुहुद रं जादों। सासे गिदिर इउटुबार जानानै सासे सिख्लानिफ्राय इदि 4000 फैसा लानानैहा इदि फन हरबाबो हमलायलायि, माने दानना हरनाय फनखौ, वाट्सएपाव मेसेज हरबाबो रिप्लाय हरलायलायि, बुहुद गोरोन्थि आरोना। जायखि जाया आंलाय मा बिजिरबावनो, नोंथांमोनानो बिजिरना नायदो बे बिनानावनि भिडिअखौहाय लास्टसिम खोनासंनानै। खिन्थु बिनि सिगाङावबो बिनानावाहाय जायखि जाया फैसा 4000 फैसानि बाथ्रा बुहुद बुंदोंमोन। बिनि थामनेल होलायलायनानै, एन्टारटेनमेन्ट फंबायनि थामनेल होलायलायनानै जायखिजाया। ओमफ्राय बे भिडिअखौ बियो दानबाय। ओमफ्राय दायो आरो बियो गोदान भिडिअ हगारदों, बेखौ नोंथांमोनाहाय खोनासंनानै लादो आरोना जोबजासिम। जुदि आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबाथाय लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम। आरो जुदि बे भिडिअनि गेजेरजोंनो आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जायोबाथाय आसा खालामदों नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै। ओइ नालि थारग' ज' इन्टारटेनमेन्ट ना गोरान, गावखौनो गाव जि साइस मोननानै लायोना नोङो, हा जायाफ्रामानो साइस गैया बायस गैयानो, आलु गेसाव साव, मानसिखौनो बोरैबा नायबा ना गोरान बायदि नुखाथारो। साइसआनो गैथारा एकदमबारे। गावखौनो गाव जि दुगा खालामनानै लाबावो, बेखौनो एकदम आं हिर' बायदि खालामनानै लाखायो। दुग्गा थागानो जायाफ्रामानो जोंबायदि जानांगौ मथिथिनो, मिथिबाय? जों मा मा जायो मिथिगौ नोङो? जों जाहैबाय बोरमा बेदर, अमा बेदर, दाउ लकेल बिदि जाग्रासो, मिथिगौना? नोंलाय मा जायो? नों मा जायो? ना गोरान रानख्रब आलु गेसाव साइस गैयै। नोंखौ मोनबा नै बेजों ओरै सौगासिनो सौगोन आं। नै आया, नैबे थाव बेरदेरनाय दङ नै आंना, दहाय थाव बेरदेरदों ओंख्रि संनायाव। नुवाखै नों माबायदि मावथि जोंफोरो, मिथिबाय? नुवाखै? बेरदेरनानै नै बिदि सिन जालायलायो जोंना। जों साफाबो नङा, जों एकदमबारे होनबाबो जोङो ओरैबायदि मथिथि, एकदम मस्तान बाहुबालिखानै, मिथिबाय? नोंखौ ओरै सौगासिनो गानलोब खालामनानै दोनो, मिथिबाय ना? मानसिखौनो रागा जोंखाथारो आं नोगोरनो। माबोरै मानसि बियो, आलु गेसाव सावनो साइसआनो गैया। मा जायो नोङो? मा जायो? मा जानानै बेबायदि जाखो नोङो? रानख्रबख्रबनो, देहा गैयैनो, फांग्लबग्लबनो, फान्थाव साला साइस गैयै। गावखौनो गाव जि साइस मोनना लायो, बे हिर' मोनना लायो खोमा ना नोङो? हो आलु गेसाव, बारा गोबाव गैला नोङो, मिथिबाय? बारा गोबाव गैला नोङो, बारा गोबाव गैला नोङो। लामायाव बेंस' बेंस'सो नोंखौ गांलाब सौख्लाबगोन आङो, मिथिबाय दा? आं जोबोद खेला गेलेखानाङा नोङो, मिथिबाय? जोंखानोसै आङो नोंखौ, मिथिबाय दा? रागा जोंबाथाय आंना नैबे थिखिनियाव थांखायो, आंना खर' दावखैखायो, थिखिनियाव थांखायो, मिथिबायना? साला गावखौनो गाव जि हिर' मोनना लायो खोमा। ना गोराना मासुवाया मासुवा गेसाव मोनो, जि गेसाव मोनामखायो मानसियानो, अथासार गेसावनो ना मासुवानो। ओरै खाथिजों थांबाथ' गेसाव मोनामलायो। सि जोंबायदि जानांगौ, मिथिबाय? जोंजों सुजुनो नामा? नै रुजुफैलाय जोंजों, जों माबायदि जायाफ्रा जायाफ्रा मानो रागाजों खारोहा मानसिखौनो। साला नोंखौ लामायाव लोगो मोनबा, मिथिबाय दा? लामायाव लोगो मोनबा नोंखौ किडनेप खालामगोन ना नोंखौ, मिथिबाय? मिथिगौना? आरो किडनेप खालामनानै नोंखौ मा खालामगोन, मिथिबाय ना? बे आलु गेसावखौ नोंखौ ओरै बख'गोन आङो। आलु गेसाव, नोंनि बे आलु गेसावा गरनैया बेखौ बख'गोन आं नोंखौ, मिथिबाय? मिथिबाय दा? साला थार गज' साइस गैयै, ना गोरान ना मासुवा ना गेसाव मोनामलायग्रा, साइस गैया साला।